Tadi mulai jalannya untung gudulnya terus. Hello guys, welcome to my new vlog. Nwngtangमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। अन्नानै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामनानै हो आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामनानै हो अन्नानै प्लिज। स' बिदिब्ला भिडिअ'खौ जागायनोसै। भिडिअ'खौ बानाय होननानैसो थादोंमोन आरो ओमफ्राय उनावहाय गोसो जानानै बानायथारबाय ससेब्लाबो। बेखिनिखौनो नायनो थाबदो नोंथांमोना। Chicken biryani no, macam ni. Malam apa? Malam mana? Chicken chow mein je. Chicken biryani. Biryani sedang jalan bukan? Lala kita. Kalau gudung sana. Sanjay. Tadi mulai jalannya untung gudulnya terus. Coba. Masak ka nga? Daw đi lạc khá bay này ra đầu đi. Này cái hầm xa nè. Bang aku bukan, bang. Dalam. Ngelai. Pakam nggak? Makasih फिसा-फिसौ खरस खालामखांनानै जों ओंखारबोबाय लोगोफोर।
नोंथांमोननो देखायनाय जायाखिसै। स' बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअ'आ बिसिमल'मोन। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हो लोगोफोर आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव। जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। थेंक्स।